हेलो लोगोफोर बे समाव मोनसे गोदान क्लास लाबोदोंलाय आरो बे जाहैबाय फैगौ आसाम टेटनिनो नोंथांमोना नुगासिनो दङ रानिं जिहेतु दा बेयावहाय लाबोनाय जादोंलाय मक टेस्ट 7 आरो बेयो जाहैबाय बा आयदाया बाथ्रानि बाहागो एबा बाथ्रा सेन्टेन्सनि सायाव लाबोनाय जादों। सेन्टेन्सआ जोंना गोबां दङमोन, जोंना गोबां पार्टआव दङमोन, जेखौथ' आङो स्पेसियेलि भिडिअखौ मोनब्रै पार्ट लाबोदों, जेरै जाय माने नोंथांमोनहा जायफ्रा नायदों नोंथांमोना नुगोन। आरो बेनिफ्राय दाजाबदानि सायाव दाजाबदायाबो जोंना गोबांथार बाहागोनि सायाव रानजायो। दा बेफोरखौबो खेबसेयैनो ज' बाहाय मक टेस्ट हिसाबै लाबोदों आरो बेखौनो दा बाथ्राखौबो आरो दाजाबदाखौबो मोनसे क्लासावनो मोननाय जागोन मक टेस्ट हिसाबै, आरो बेयावबो एसे एनै बुजायलांफानायाव बुजिगोन आरो। दाना फैदो नायदो, सिगाङावनो नोंथांमोना जायफ्रा सिगांनि मक टेस्टखौ नायाखै नायनो हागोन। सिलेबास वाइज जायफ्रा फोजोबनो हायाखै नायनानै फोजोबनो हानाय जागोन कमप्लिट। नोंथांमोनहा बेखौ डिसक्रिपसनाव लिंक मोनसे मोनगोन, बेजों थांनानै नायनो हागोन, नङाबा प्लेलिस्टआव थांनानै चेक खालामबानो जाबाय। टेट एन्ड आनादार एग्जाम होननाय दं, बेयाव थांना नुगोन, नङाब्ला बर' ग्रामार एन्ड एसे होननायाव हाबबाबो बर' राव सिलेबासनिखौ मोनजोबगोन आरोखि। बेनिफ्राय ससियेल साइन्सनि थाखाय ससियेल साइन्सनिखौ नायबानो जाबाय। ससियेल साइन्सनिखौ फोजोबनो नाजाबाबो जायाखिसै, सम मिलायैनि थाखाय नोंथांमोना बेखौ दाना नायदो, गोबाव खालामाजासे थां। दिनै फार्स्टआव दङ जोंना नाय आयदाया बाथ्रा आरो दाजाबदा, बेनि सायाव नोंथांमोनहा नाय। फार्स्ट कुइसनाव दङ जोंहा मा बाथ्रानि सायाव जानांगोन। फार्स्टनिफ्राय गाहायनि बबेया नंगौ बाथ्रा फोरमायनाय बाथ्रा, जेराव जोङो मा होनो एफार्मेटिभ इंराजियाव मोनोमोन, बेनिफ्राय गोरलै बाथ्रा, गलाय बाथ्रा आरो जथाय बाथ्रा बेफोरबायदि मोनोमोन। दा बे बाथ्राखौ आं बाहाय गोरलै बाथ्रा, गलाय बाथ्रा, जथाय बाथ्राखौ आं बाव होआखै, बेयो जोबोद इजि, बेखौ आलादा क्लास लानाय जाखादों। दा नैबे मक टेस्टआव बेखौ सोफानाय जायाखै। बेयाव दङ जोंना फोरमायनाय एबा मानसि बुंनायनि सायाव जों बाथ्राखौ मा मा बाहागोआव रानदोंमोन बेनि सायाव लाबोनाय जादों, जेरै जाय फोरमायनाय बाथ्रा, सानबोलावरि बाथ्रा, सोंनाय बाथ्रा, गोमोहाबनाय बाथ्रा, नंनायानो नंगौ, नंगौआनो नङा, बेफोरबायदि खावलायनाय, बेफोरबायदि बाथ्राफोरखौसो बाहाय सोफानाय जादों। सिम्पोल ओमफ्राय कमप्लेक्स आरो कम्पाउन्डखौथ' गोरलै, गलाय आरो जथायखौ गोरलैनो हाखायो, बेखौ आङो आगोलावबो बुंखांखाबाय। दानिया नाय, गाहायनि बबेया नंगौ बाथ्रा फोरमायनाय बाथ्रा होनदों। नंगौ बाथ्रा माने फोरमायनाय बाथ्रा, एखे मोनसेखौनो होनदों, नंगौबो ओमफ्राय फोरमायनाय बाथ्राबो बुंनो हागौ। जिहेतु नों ओंखाम जायो होनदों, बेनिफ्राय बेबायदि बाथ्रा दाबुं, बिनो नों खोन्थादों दा, ओमफ्राय आय' बियो थैबाय होनदों। दा गोरलै जोंना नैबे नंगौ बाथ्रा एबा फोरमायनाय बाथ्रायाव जोंनो गोरलैयै मा थानांगौमोन होनदोंमोन, थांखि आरो थाखाया थानांगौमोन होनदों। थांखि आरो थाखाय अर्थात मा मावग्रा आरो मावजाग्रा थानांगौ होनदों, आबुङै थाजोबनांगोन होननाय जादों। दा बेयाव नों ओंखाम जायो होननायाव नों आरो ओंखाम बेयो आरो जायो, बेयाव मावग्रा, मावजाग्रा आरो मा होनो थाइजा हाबनानै आबुङै बेरखांजोबनानै दङ। बेफोरबायदि बाथ्राया जोंना मा जायो होनदोंमोन, नंगौ बाथ्रा एबा फोरमायनाय बाथ्रा। दा बेखायनो अपसन एआ जानानै दङ। बेनिफ्राय नायदो नाम्बार 2आव गाहायनि बाथ्राफोरनि बबेया नङै दिन्थिग्रा बाथ्रा नङा सो दङ। नेगेटिभ फर्मआव गाहायनि बाथ्राफोरनि बबेया नङै दिन्थिग्रा बाथ्रा नङा, माने नङै दिन्थिग्रा बाथ्रायानो मोनथाम थागोन, मोनसेल' नङै दिन्थिग्रा बाथ्रा नङैया थागोन आरोखि। नायदो, बियो नों जायै फिथाइ होनदों। नों जायै फिथाइ, जायालासे गालांनाय फिथाइ, नैबे जायैया नङै दिन्थिग्राखा, नंखागौ बेयो होमबा। दिनै नों जोंनाव दाफै होनदों, दाफै होनदों, नै फैनायनि सिगाङाव दाजाबदा दङ, दाफै होनदों बेबो। आरो लास्टनाबो नायदो, बिनो नों खिन्थानो नाङा होनदों, नाङा होनदों, बेबोथ' नेगेटिभ, नङैसो फोरमायदों। अब्ला अपसन सियाव नायदो, बुङाब्लाबो जाया, नैबे बुङाब्लाबो जायाया नङै दिन्थिनाय बाथ्रा नङा बियो। बुङाब्लाबो जाया होनदों, नाथाय नंगौ बायदि मोनदों, नाथाय बिनि मिनिंखौ गोसोखां, बेखौ दा लास्टआव मिथिहैगोन मा बाथ्रायाव गोलैयो, आं मोजाङै खिन्थाना होगोन। दा बियो मामोन, नङैयानो नंगौखौ खोन्थानाय। बुङाब्लाबो जाया माने बुंनांगौ, एक्सुवेलि बुंनांगौसो, बुंदोंआनो, बे बाथ्राखौनो बुंदों आरोखि। सोरबाया सोरखौबा रायदों आरोखि, गथ'खौ रायदों, आखला गाज्रि जानायखाय रायदों, होमबा मा होनगोन, सोरबा सासेया खोनाबा बेखौनो रायाब्लाबो जाया माने रायनांगौ आरो। बेखायनो नङैयानो नंगौ बाथ्रा फोरमायनायसो बेयो, ओंखायनो बेयो नङै बाथ्रा नङा, बुङाब्लाबो जाया होननाया। दा बे अपसन सिया। बेयो स्पेसियेलि स्वर्नप्रभा सैनारि मेडामनि बिजाबनिफ्राय दाननाय, नोंथांमोना बेखौ मिथिगोन। मानोना कमल कुमार ब्रह्मनियाव गोरलै, गलाय आरो जथाय बाथ्रा बेखौल' बांसिन बुंनाय दङ, जथायखौ बांबाबो बुंदों बिथाङा। दाना नायदो 3आव, दे नों बुंदोलाय। गोजौनि बाथ्राया जादों मोनसे
दे नों बुंदुलाया नंगौ बाथ्रा, नङै बाथ्रा, खावलायनाय बाथ्रा आरो सानबोलावरि बाथ्रा। दा बेहाय बुंदोलाय नैबे लाय दाजाबदा दङ। दा बेखायनो बेयो मा होनो लाय दाजाबदा थाबा खावलायनाय बाथ्रा जायो। आरो खावलायनाय बाथ्रायाव मा मा दाजाबदा मा मा सोदोब थाफायो बेखौ स्पेसियेल भिडिअआव दङमोन, नोंथांमोना नायनो हागोन। ओमफ्राय नाय बेनि एन्सारा मामोन? खावलायनाय बाथ्रा। गाहायनि बबे सोदोब एबा दाजाबदाया सानबोलावरि दिन्थिग्रा बाथ्रायाव बाहायजायो होनदों? एक्सक्लेमेसनाव बे नोंथांमोनहा नायदो सानबोलावरि दिन्थिग्रा बाथ्रा होनबा मा जानांगौमोन होनदों? सानबोलावरि दिन्थिग्रा बाथ्रायाव बाहायजाग्राया दाजाबदाबो जानो हागौ नङाबा सोदोबबो जानो हागौ होनदों। दाजाबदा एबा सोदोबा होनदों नालाय। ना बेथ' सोंनायावसो बायो नंगौ ना नङा ना होनो। दा बेथ' नङैयाव दिन्थिग्रासो दा जा दा थां दा फै। ओमफ्राय दाना सि नंगौ सि आं लाजिबाय सि बेबायदि जाथारदों नैबेनो राइट एन्सारा सियानो मा सानबोलावरि बाहायनाय। आय' होननायाबो हाब बेबायदिसो नै बेफोरो आरोखि। अब्ला होननाय बे अब्लाया खावलायनाय बाथ्रायावसो गोलैयो। होमबा राइट एन्सारा सानबोलावरिना सिया जादों दं बाहाय अपसन सि। गाहायनि बबे सोदोबा एबा दाजाबदाया खावलायनाय बाथ्रायाव बाहायजायो होनदों? खावलायनाय बाथ्रायाव बाहायजाग्रा आरोबाव मोनसे सोदोब एबा दाजाबदा होलायबाय। आय' होननायखौथ' दासो खिन्थाबाय सानबोलावरियावसो। माब्ला होननायाथ' सोंनायसो। नो होननायासो नो होननायाबो मा खावलायनाय बाथ्रानि नङा नैबे दोआसो। हानदो दे होननायलाय दे बुंदो दे फैदो खावलायदों आरोखि बेबायदि होननाय दो दाजाबदा बेसो राइट एन्सारा अपसन डि। जायालासे दाथां गोजौनि बाथ्राया मोनसे जायालासे दाथाङा नङैखौ नंगौ बाथ्रा फोरमायनाय होनदों। नैबे बे एखेयानो। नों मा होननाय बुजिदों नोंथांमोना सान? जायालासे दाथां माने जानानै थां। पजिटिभसो जानानै दङ नेगेटिभ नङा। जायालासे दाथां होनदों बिमाया नाथाय जानानैसो थांनोसो दोननाय जादों। बेनिखायनो मा नङैखौ नंगौ बादि बुंनाय बाथ्रा। बेनिफ्राय दं गाहायाव नायदो अपसन 7 नाम्बाराव बेबायदि बुंनांगौ दंथारो ना नै दहायनि बायदि उल्था दाटसो होननायनि बेयो मोनसे मा बेबायदि बुंनांगौ दंथारो ना माने बेबायदि बुंनांगौ गैया होमबा बे मा जालायबाय नंगौआनो नङैखौ फोरमायनाय। होमबा बेबायदि बाथ्राया अपसन डि आव गोलैदों नंगौआनो नङैखौ फोरमायनाय। बेबायदि बुंथारनांगौ ना बेबायदि आरोखि मा बुंनाङा थारमाने बुंथारनांगौ ना होननानै बुंदों बिदिसो बुंनांगौ आरो होननानै सोंबाय माने मा होमबा बुंनाङा खोथाया बुंनाङैखौसो बिदि होनगोन बेबायदि आरो। 8 नाम्बार गाहायनि बबेया मोनसे बेखेवफानि दाजाबदानि हाबफाबाय दाना बेखेवफा सोदोब बेखेवफानि दाजाबदा होनदों गाहायनि बबेया सोदोब बेखेवफानि दाजाबदाखौथ' जों मिथिखायो नङा होमबा मा बेखेवगासेनिफ्राय बेखेवगासेनिसिमाव मा दङ बेखौ गोसोखांदो होमबा मा नायदो दा फोर गोन बेफोरथ' नङा मा होमबा नैबेलाय निफ्राय दङ नै निफ्रायामोन जोंना बेखायनो बेखौ लादो निफ्राय अपसन डि। जुब जुब अखा हादों बायजोआव दा ओंखार होनदों गोजौनि बाथ्रायाव बाहायजानाय दा ओंखार सोदोबनि दाया मोनसे मा होनो थाइजानि बिदिन्था दाजाबदा नङा थाइजा दाजाबदा नङा सानद्रायनि दाजाबदा नङा नङै दिन्थिग्रा दाजाबदा दाया नङै दिन्थिग्रा दाजाबदा अपसन डि आ राइट एन्सार। गाहायनि बबेयाव मुंमानि दाजाबदाया बाहायजादों होनदों मुंमानि दाजाबदा बाहायजानाय बबे मोनसेयाव होनदों मुंमानि दाजाबदा ओरै डियाव नायोबा गला दाजाबदाव गलायाव बेयावथ' बेखेवफानिसो थां दाजाबबाय थांबाय बेथ' थाइजानि बिदिन्थानि दाजाबदासो थांबाय खोन्दो से होनदों बेबो मानि थि दिन्थिग्रा दाजाबदानिसो ओमफ्राय दाना गामियारि गामिया मुंमा आयारिया दाजाबदा गामियारि बे मुंमानि दाजाबदा गामियारि अपसन ए। गाहायनि बबे सोदोबाव बेखेवगासिनि सोदोब बेखेवफानि दाजाबदाया गेबेङै बाहायजादोंनो बेखेवगासिनि सोदोब बेखेवफानि दाजाबदाया गुबैयै मामोन आवमोन आव नाथाय बेखौ आ हांखोनि नेम बादियै जोंनिया गुबुन गुबुन सोदोबनि जोबनायाव थानाय हांखो गारां हांखोनि सायाव सोनारनानै गुबुन गुबुनै बाहायजायो माब्लाबा इउ आखार माब्लाबा अवागब आखार माब्लाबा आयैनो बाहायजायो बेखौ जोङो आ हांखोनि नेम लानायाव एबा गारां हांखो लानायाव आङो मोजाङै फोरमायबोदों बेखौ नायनो हागोन। दा बेयाव नायदो राजुनि बिबौआ सोरगोआव होनदों बाहाय दङ सोरगो सोदोब मोनसेयानो नि उनावहाय मा जागोन मालाबाबो इउ आखार जाया ओंखायनो बे जाला नि उनावहाय मालाबाबो अवागब आखार जाया बे नङा नि उनावहाय
आया गाव हारसिङै आबुङै बाहायजाफिनो सोरगोआव होनदों नैबेहाय बे जानानै दङ आरो नैबे गाहायावबो सोरगोआव जानानै दङ नाथाय मा गाहायथारनिया स्पेस दङ नै स्पेस सोरगोजोंनो दाजाबनांगौमोन बियो दाजाबदासोमोन ओंखायनो नाथाय आलादा जानानै दङ बेबायदि थायोबा बेखौ दाहोथार नाथाय ओंखायनो राइट एन्सारा सियासो सोरगोआव दाजाबनानै दङ। डि नाम्बार सोरगोआवबाबो आवा आलादा जानानै दङ दाजाबदाया उनथिंसो थाहैदों बियो बुजाबनांगौ ओंखायनो बे जायाखै अपसन सियासो। लासैयै सोदोबाव थानाय यै दाजाबदाया मोनसे मा होनो यै दाजाबदाया मुंमायारि दाजाबदा मुंमानिथ' नङा थाइजायारि दाजाबदा बेबो नङा थाइजानि बिदिन्थाबो नङा थारजानि मावगुननि सोरबा बिमुंलालिबो होनलाबायो मा होननाय जादों थारजा आरो मावगुना माखौ होनदों एडभार्बनि होननाय जादों एडभार्बनि बेयाव मा जेरै स्ल' दाजाब ओमफ्राय एडभार्ब खालामबा स्ल'खौ स्ल'लि कुइकखौ कुइकलि बे एडभार्ब इंराजियाव जे दंमोन थिग बेबायदिनो लासैजों लासैयै होनदों ओंखायनो बे एडभार्बखौ थारजा मख'लांदों सोरो कमल कुमार ब्रह्मआ आरो नैबेहाय गोदान लिरगिरिफ्रा मावगुन होननानै बाहायदों थारजा दा बे थारजानि आरो बियो अपसननि गोजौनिखौ नायदो मोनथामा नंखाथारा होमबा बे अपसन डिआ जाहैदों मा लासैया थारजानि दाजाबदा। गाहायनि बबे सोदोबाव दाजाबदा बाहायजायाखैनो बबेया आबुं सोदोब एबा गुबै सोदोब दाजाबदा बाहायजायाखै बबेया बेखौ सोंदों नैबे दाननायसो हायथाया नंगौना नङा नाय फिथाइया नंगौना नङा नाय असैथो आरो फेलें अबे मोनसेया दाजाबदा गैफाया होनदों नायदो हायथाया जाहैबाय नैबे तवाखाट्टाया आया मा दाजाबदा आथोननि बियो हायथा हायथु बेबायदि लान्था लान्थि होननायनि बिनि दाजाबदा दं बाहाय बेखौ मोनखादों आथोनाव दाजाबदा थाफानाय फिथाइयाव बेयो बाहायबाय मा थाइजानि मा होनो औ थाइजानि दाजाबदा फि दाजाब थाइ फिथाइ असैथो बेथ' नङै दिन्थिग्रा अ दाजाब सैथो असैथो नैबे फेलेङा गुबै सोदोब फेलें फैमालनि एखे सिन'निम्स फेलें होमबा फेलेङा गुबै सोदोब थांबाय गाहायनि बबेया गोरोन्थि सायख' सानरायनि दाजाबदाफोरा सोदोबनि उनावल' बाहायजायो होनदों गासिबो सानरायनि दाजाबदाफोरा सोदोबनि उनावल' बाहायजायो जेरै सोर मोन फोर फ्रा बिसोरथ' उनावसो जाजोबखायो राइट नंगौसो बे नंगौ गोरोन्थि नङा नङै दिन्थिग्रा दाजाबदाया सोदोबनि उन आरो सिगाङाव मोननैयावबो जायो नंगौ जानो नाङाबो होनो दाजाबो होनो नाङा जानो नाङा होनबा उनाव थाहैबाय दाजा होनबा सिगाङाव थाबाय होनबा दाया सिगाङाव थाबाय मोननैबो जायो सिगाङावबो उनावबो जिराय जायो। डि नाम्बाराव मा होनदों बर' रावाव सिगां आरो उन दाजाबदाखौल' मोनो औ गेजेर दाजाबदा गैया बर' रावाव होनबा बे डि बि एआ नंगौ जोब बा नङैया बबेया जाखो सिया मानो जायाखै नायदो बेखेवफा दाजाबदाफोरा जोबनो गैयानो बेखेवफा दाजाबदाफोरा जोबनो गैयानो बेखेवफा दाजाबदाफोरा जोबनाय दङ 7थाल'सो 7थाल'सो बेखेवगासिनिफ्राय स्निसिम दा बे ओंखायनो मा जोबनाय गैया नङा बे लिमिटेड 7थाल'सो बेखेवफानि दाजाबदाफोरा बेखेवगासिनि आरो बेखेवगासेयाव आ हांखोनि नेम बादियै सोलायोसो जोंना आ याव होननानै बे आ यावा याव आवाव आरो आव बेबायदि सोलायोल'सो नाथाय बे मोनसेयानो ओंखायनो लिमिटेडसो बियो अपसन सिया राइट। लास्ट वान जाहैबाय मा थाइजौखौ आंनोबो सैसे हर गोजौनि बाथ्रानि सैसे सोदोबनि से दाजाबदाया मोनसे सैसेनि से दाजाबदाया मोनसे मा होनो थि दिन्थि दाजाबदा नङा बियो मुंराय दिन्थिग्रा दाजाबदा मुंरायाथ' बे नङा सोर मा मुंरायनियाथ' बिदि नंखाथारा दासो बुंखांखाबाय थारजा एबा मावगुननि बेबो नङा बियो एडभार्बनि नामा होननाय जादों बेबो नङा बियो बे जाहैबाय बिसान दिन्थिग्रा दाजाबदा निउमारिकेल साफिक्स बेबोथ' दङमोन जोंना बिसान दिन्थिग्रा दाजाबदा निउमारिकेल साफिक्सबो दङमोन ओंखायनो बेखौ सोफानाय जादों मानोना बे जाहैबाय अनजिमा दिन्थिग्रा गासिबो सोदोबफोरानो निउमारिकेल साफिक्स खनसेयावनो बुजियो जेरैहाय थाइजौ थाइनै हर होनबा नैया जाहैबाय मा निउमारिकेल साफिक्स थाइया जाहैबाय थि दिन्थि दाजाबदा बेनिफ्राय मा होनो आंनो गरबा माइरं हर होनबा गरा जाहैबाय थि दिन्थि बाया जाहैबाय बिसान दिन्थिग्रा एबा निउमारिकेल साफिक्स जाहैलायबाय दा बे बिसान दिन्थिग्राखौनो होनदों बिसाननि जायगायाव अनजिमा दिन्थिग्राबो होननो हागौ बिसानखौनो अनजिमाबो होनो जिहेथु दा बेखौबो खेल खालामनांगोन एग्जामाव दा बेखिनिमोन साबस्क्राइब खालामाखै खालामनानै ला उननि भिडिअखौ नोंथांमोना मोननो हानायनि आरो जायफ्रा
प्रेक्टिस खालामखानो गोसो गावबा गावनो नोंथांमोना अलरेडि लानाय बे भिडिअखौ नायनो हानाय जागोन। डिसक्रिपसनाव लिंक दं, गासैनिबो बे मोनसेयावनो मोनजोबगोन। एसेनोसै, गोजोन्थों।